Ebel, ebel. Nih, murah. masih dikit-dikit kangkrep. One is the man 100. 100, one piece, 100 only. Only. Ada Only. panik. Hey, kumai, mari. Dah. Happy New Year. Happy New Year. Wani. Yun na, ang Udalguri. Bye nih kau. Beri mendeng apa? Video. Guys, finally जों नै बर' साइटआव सबाय मोनफैबाय जायगायाव लकेसनाव ओमफ्राय ओरैजाय नायनो हागोन नै लामायावनो दं जों दायो नै बर्थमान थांगासिनो ग्राउन्ड फिल्डआ नै ओरैबायदि मानसि Oh my god, ini क्या है? बाप रे, no अगर किसी चिकला हुआ है। नंग माव ini, नैसा सिगान। Hey, दै सेराव ओरैबायदि बरिया लादों दैमु नोगोर डिमाकुसि वाव 64 64थि बोसोरारि जथुमा बर' थुनलाइ आफाद दैमु नोगोर डिमाकुसि सिङाव हाबलांसै दायो सिङाव माबायदि नायहैनोसै आरो दाथ' नै मेन गेटआव दं दायो जोङो बर्थमान नै मेन गेटआ बेनो फटक लाया बेयाव हा दे दानो लाखा दा साना बा मोननाय नंला सिङावनो टाइम लागोन बिराद गिदिर लागोन बैयाव लाहैनो नांगौ एसे बैखौ लाहैनो होनदां दसे खांख्राइ नैबेखौ गाजा नुदों खिन्थु गोगोम मानसि होननायसै माथो नै मेन गेटआ बेनो ओरैजाय हाबलांबावनाय मोनसेबाव हा Kita nongol ya. Ayo.
लाइन जालायनांगौ ओइयाव फै टिकेट लालायनांगौ गाइस बिथिंजाय ओरैजाय 30 rupees नायलांबाय था नोंसो थ' हाबदो नै गेटआव बिदि बानायदों फुल गायलायबावदोंसो बरियानो मोसौ गलि हाबा जाग्रायावसो इथिना जायो नोगोद मानसि दं आरो हिसान जि दानाय इन्दि जिरा बियो इन्दिनो अरिजिनेल आरो बियो जोंहा मादैया दाना खिथाबाय दायो नैबे जाहैबाय एम्फौ लागाव एम्फौआ नै बेखौलाय नुखायो माथो नोंसोरलाय मा होनो बेखौलाय दे बुं दिंखि लागाव जाहैबाय दे दिंखिसालि लाइट आसितो iya लाइट दालायबा लागे iya नै हाबायाव साहा लोंदों आं सोरबा सोरबा दाउ गन्द्रा दाउ आरो हांसो गग्रा थ' आगबार होदोलाय फख्रि नायनोबा फैदोलाय नै खेथि मावदों एसे नै बान्दा कफि दंलाबायो कफि बारि नै बेयाव ना दङ फख्रियाव दुगैनो गोसोबा दुगैनो हागोन ना हमनो गोसोबा ना हमनो हागोन आरो बेहाय आरो नैबे जाहैबाय खोथिया थिलि नै लागाव दे नोंजों खेबना होलायमोन आंना भिडिअ बानायदों फट' खेबना हो नोंनिजों आंना भिडिअ बानायदों नै जानाय नङा हालेवगासिनो जा मिथिंजाय लागाव अमा सावनाय नाम माथो अमा सावनाय नामजोब्बाय हालेवगासिनो नै मिथिंजाय दायो दुब्लियावसो दंफैयो नै गाइस जों दुब्लियाव एकदम आलु खावगासिनो बिथिंजाय नोंथांमोना नायनो हागोन नै न'खौ सोनोबा आलु खावगासिनो आरो नै बिथिंजाय माइ गायसिगोनलाय माइ गायनायखौ नायदोलाय नै बिथिं जाबाय माइ गायगासिनो बर्थमान बिथिंजाय बर' आइजोफ्रा आरो मोनसेथिं नै बिथिंजाय माइ हाखांबाय हानानै गोजौआव दोनबाय नै बेयाव माथो हारसाफोरबो दोनदों हारसाफोरखौ दोनबाय नै नाराबारि बेयाव बर'नि अरिजिनेल आरो बेफोरो जायगाया नायनो हागोन गाइस बिदिनो आरो जोंनि माबा राव कन्डिसनफ्रा माबायदि जायो थ' बिथिं गैला थुदो ओइथिं थुदलाय इन्टारेस्टिं जागोन गाइस नायलांबाय था ब्लगा जोबोद नै दुब्लिबारियाव बिराद मानसिफोर थाबायदों
अमा हांनाया बिथिंसो आं भिडिअ लानो र' भिडिअ लानो होनदां ओरै फै ओरै गिदिंलाङो दा अमा हांनाय एम्फौ हांनाय खांख्राइ हांनाय मोनजोबो नै नाथुर itu ki lal lal lagi oh nih kaza nudena guys natura nih oh kor gidir hangnago wah sana gosoa nih birat gidir natura eta gimana ek piece eko एक्सट्रा kalau जाहैदों गाइस मासेयाव नै नाथुरा जागोन र' दा एसे सान हाबबावथों सान हाबाखैना मोनायाव फैगोन जों गोगोम जालांगोन आदाया अबेनि दे खिथादो आङो माजुलिनि ना बेयाव दखानाव फैदो आरो ना आदसा जागोन दे बे माइब्रा गोजा आरो ना माइब्रानि आदसा ओं नैबे खांख्राइ गोजा नै खांख्राइ दं लकेल दाउ ओं नाथुर फुरा हांना हरजोबगोन आरो बेहाय नै जानो गोसोबा एबेल नै फुरा 혹시 이제 치킨 튀기는 강크랩 100 one piece 100 only कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते खाने के लिए हाँ आप कहाँ से आया माजुली अच्छा नैलै बेदर हांनाया बेयावबो गासैयावबो बेदर हांनाय गोजा ओरैजाय उनाव थुयै जाग्रा लोंग्रा गोजा आरो बिथिंजाय औ नैबे नागरिनो नै बानलुबो दं हाइजेंबो दं नोजोर नाङि ना मालाय नोजोर नाङि नालाय ক'ত পৰা আহিছে মাজুলী গাৰো নাকি আপনি মিচিং ও मिसिंफोरसो बबे मोनाखै पिছত আহিম र' बल नै बिथाङानो देरहासार नार्जारि खनसे आखायाव खबनांगौ रायजोफोर बिथाङा जोबोद गोदै जोंनो खोनासंहोगोन आरो बिथांखौ गावनि हाबाफारिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय बासन बाथन मोनजोबो बेहाय Ya, lado
খায় এইটো ৰাতিপুৱা সবাই খাই পানী খাই দিব খাই গৈছে কিমান দিছে এইটো হা ক'ত পৰা আনিছে এইটো হা सिंगाव Mana? गेस्ट्रिकनि मुलिनो जिमान फना गेस्ट्रिक लिभार पेटल गेस खाने वाले ओय तो के दादा ग्रीन टी CTC black tea. ब्लैक टी ग्रीन टी নাই গ্रीन टी নাই লাগিলে পাই যাব কাইলে बेसेबां बेयो 650 दामनायलाय रोंना रोङा हा अ दामनायब्रा मानो गामानो कालचार साबकमिटि जोङो बरायनो ओइ बरिया फुदुं बेयाव बिथांखौ बरायनो गुरै खावलायबाय बर'नि आइजें आइला गोजा बेहाय महात्मा गान्धी दंलायबावसो नै आबौआबो दंलायबावसो केटलि दंफांनि सिख्लिनै बरियालै गाइस दंफांनि सिख्लिया लागा सिख्लि अरिजिनाल माथो गदासो ना बेलाय मानसिफोरा बे गान्जासोब्रा नै बेयो हनुमाननि बानायग्राया नै आदै इसिना हरदो ओरैजाय सोलाबथारा नामा नै जोंहा बिथिं बानायगासिनो बेयावनो फुरा वाल फिसा फिसा बहुत मानसि बायना लांदों दा बेखाय माबादों दानबाय थादों मोजांसो थोरसिया मोजां नालाय जोंहा ओरैजाय MM स्ट'र ओइ गुमै बोरै दे हेपि निउ इयार बेयावनो आं उदालगुरि बायनो गाव एसे बेरायफैबाय ब्लग बानायो नोंसोर सुनिफोरनिफ्राय फैदों आबौआ एसेसो दं माथो ओइ नै बिराद बेस्थ' ने दे होनबा वेलकाम नोगोद मानसि नै बेयाव ओरै लाहरनो एसे ओइ आब' बोरै मोनदों आब' भिडिअ लानाय जाबाय दे खिन्थु नै सिथिया थ'द' मोनाबाय नै बिरादनो दायो नोगोद मानसिमोन दाहो ओंखारलांसिगोन जों दायो ओमफ्राय बाहेरनि लाइटफोरखौ एसे देखायनोसै हानायसिमांखौ मोनायावसो मोजां नुयो माथो नै Wow guys, nih bu. Tunggu video, ah? Kasih sana dulu. Boy nih. Oke.
गोबाङानो लिरनानै लिरनायखौ जों नुवाखै गोबां मा बिथिंलाय बर'फोरनि गेजेराव बिजाबनि आंखाल जादोंमोन अब्ला जेब्ला हाइ स्कुलनि समावहाय बिजाबनि आंखाल जादोंमोन स' गाइस फाइनालि जों नै उदालगुरि मोनफैबाय दायो फैयै फैनानै